खुलुमबाय। दिनै जोंना बिपिएल दला सरकाराव फैफिननाय लोगो लोगो जोंहा गोबां सुबिदा जाना होदों। जेरै लाइमोनफोरनो जोंहा 100 कोटि रां होनाय जादों। बे 100 कोटि रांनि गेजेरजों जोंहा लाइमोनफोरा माखासे सुबिदा खालामनानै लानो हानायनि थाखाय जोंहा बे रांखौ होनाय जादों। जाययाव जोंना गोसो गुदुं दं बेफोर लाइमोनफोरा जोंना सोलिनो थाखाय खाबु मोनदों। आरो बेजों लोगोसे जोंना आइजोफोरनि थाखाय बैसोगोरा आइजोफोरनि थाखाय 40 कोटि रां होनाय जादों। बे 40 कोटि रांनि गेजेरजों जोंना आइजो माहारिया जोंहा जाहाथे गोहोआव फैफिनो बा गोहो बांहोनानै गाव गावनि आथिंनिफ्राय जेनेबा गसंनानै राहा लामा दिहुनना लानो हायो। बेफोरबायदि अनसुंथाइखौ जोंहा बिटिसि सरकार बेखार जेंनाफोरखौ जोंहा बिटिसि ओनसोलाव फोजोबस्रांनो थाखाय जोंहा होनाय जादों। जाहाथे गासिबो सुबुङा माने जौगालांनो हायो। 100 कोटिखौ जोङो 5,000 जननो दा बिटिसि लाइमोनफोरनो होनाय जादों। नाथाय जोंना बिटिसि लाइमोनफ्रा 5,000 जनल' नङा, जों उन समावबो होबाय थागोन। दा मोनाखै होननानै बिथांमोना सिन्था जानो नाङा। जों उन समावबो बेफोरखौ गासैखौबो सुस्रांजोबलांगोन, लासै लासैनो होनाय जागोन। जोंना लाइमोनफ्रा बेफोरबायदि सुबिदा मोनोबासो, लाइमोनफ्रा आथिङाव गसंथानो हायोबासो, लाइमोनफ्रा दावगायोबासो जोंना बिटिसिआबो जोंना दावगालांनो हागोन। लाइमोनफ्रा दावगायोबासो सुबुं समाज गासिबो हारि एबा दावगालांनो गोजौआव थांनो हागोन।